बे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलापथार ओनसोलनि बे भैरबपुर एरियायाव दंफैयो। बे भैरबपुर एरियायाव जिथुनाखि गोदानै जिथुनाखि दाजानाय सिसिबरगाव समस्थियाव दिनै माखासे ग्राउन्ड रिपर्ट आं लानो फैदों। बे ग्राउन्ड रिपर्टआव माखासे गोबां बेहाय भैरबपुर ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना दङ। बिथांमोननिफ्राय आङो मिथिनो नाजागोन। बे समाव गोबां केमेरा पार्सन बिथाङा मिथिनो थाखाय खावलायहरबाय। दासिम जिथुनाखि जोंना गोदानै दाजाबाय जिथुनाखि सिसिबरगाव समस्ति सिगाङो जोंना जनायमोन। दिनै माबायदि केन्डिडेटखौ लुगैयो आरो नोंथांमोना आइजो हिसाबै जिथुनाखि बिजेपि सरकारजों सापर्ट दंना ना सोरजों दङ नोंथांमोना? सरकारजों माबाया जों सरकारखौ गाज्रि मोनाखै। जों केन्डिडेटखौ मोजां नांगौ। दिनै लामा खामा बा बायदिसिना खामानिखौ हुदुबाबो जोंनि पसन मथे जोंनि लामा मथे बा हाब्रु दैब्रु जों मोनो। जों दा बुखाव जानाय जाबाय सिसिबरगाव समस्तियाव जों सरकारखौ गाज्रि मोना। जों मात्र गाज्रि मोनो जों केन्डिडेटखौ। जों दा केन्डिडेटखौ जों नागिरबाबो मोना, नायनो लुबैबाबो मोना। भट बिनो फैनायावसो जोंनियाव भटखौ बिफैयो। खिन्थु दिनै भट थांखांनाय लगे लगेनो जोंखौ जे नायफिननो होननानै रावबो फैया। खिन्थु जोंनो दा मोजां नांगौ। मोजां केन्डिडेटबासो जों भटखौ होगोन। नङाबा जों बायदि बायदियाव जों हागोन होननाय लामाखौ जों सानो आरो। जिथुनाखि बिजेपि सरकारा गोबां आसनिफोर होगासिनो दं। नोंथाङा मोनदों नामा? बे आसनिखौथ' होदों। जों मोनाबाबो अरजाया आरो मोनोबाबो अरजाया। मानि कारने आसनिखौ होदों। महिला न' हौवा नङा होदों। होदोंबाबो दा मोनदों खायसेया बा खायसेया मोनाखै। मोननाया मोनथों। खिन्थु होदों होनानैबो जे बिसोरो जेन नेस' लन बायदि जेन आको जोंनि महिलाफोरखौ जेन हास्ति होनानै जेन इसोरो लांफिना बेखौ आं सानो। आरो दिनै 10,000 होननानै होदों। लाखपति बायदौ जागोन जों। बेखौ मोना नङा मोनदों। मोनदोंबाबो दा सानसे दिनाव सरकारा रिन लानासो होदोंना गावनि भारासो होदों बेखौथ' जों मिथिस'वा। जों लादोंसो। उनाव नेस' जिदो ओइ कम्पानिया फैनानै जोंनो नांगौ होननानै जिदो बुंफैयो होनबा जों अबेनिफ्राय मोनगोन आरो अबेनिफ्राय जों हरगोन। বৰ্তমান আমাৰ ইয়াত নতুনকৈ সমষ্টি হৈছে যেনেকৈ চিচিবৰগাঁও। কেনেকৈ কেণ্ডিডেট বিচাৰে আপুনি? আমাৰ কেণ্ডিডেটটো ভাল কেণ্ডিডেট লাগে। আগৰ কেণ্ডিডেট কাম কৰা নাই আমাৰ ৰাইজৰ। মানে এনেকৈ হৈছে চোৱাই নাই, মাতিলেও নাহে দেখাবলৈ। তাৰ কাৰণে আমাৰ এইবাৰ মানে পাৰ্টি জিঅ' কেণ্ডিডেট ভাল লাগে। আমি চাই পিনি দিম আৰু ভোট। আৰু ডেভেলপমেণ্ট এতিয়ালৈকে হোৱা নাই ন? নাই ইয়াৰ বিষয়ে কি ক'ব? ৰাস্তা ঘাটটো একেবাৰে হোৱা নাই বুলি ক'লে হ'ল। ৰাস্তা ঘাট আগৰ MLA কৰা নাই কিন্তু কাম কাজ। মানে ৰাস্তা ঘাট ভাঙা কিছুমান বোকা হৈ যায়। এইটোও চাই গৈছে কিন্তু কাম কৰা নাই। কেণ্ডিডেটটো কেনেকৈ হ'ব লাগে? কেণ্ডিডেটটো ভাল হ'ব লাগে আমাৰ মতে। আৰু এফালে আছে আমাৰ একজন কেনেকৈ কেণ্ডিডেট বিচাৰিছে। আৰু এতিয়া বৰ্তমান বিজেপি চৰকাৰ চলি আছে। বিজেপি চৰকাৰ যেনিবা কিছুমান কাম কৰিছে কিন্তু কিছুমান আমাৰ অঞ্চলত কাম কৰা তাৰ বিষয়ে কি ক'ব? নাই, আমাৰ এনেকুৱা ৰাস্তা ঘাটটো বহুতেই বেয়া হৈ আছে। আমাৰ কেণ্ডিডেট যোনে ভাল কৰিব তাকে আমি কিবা হেৰি চাপৰি দিম মানে এনেকুৱা হৈ আছে মানে।